फिन आरोबाव मैदेरनि उदखार हाग्रानि मैदेरा सुबुंनि नखर संसारखौ सिलिंखार खालामलांदों। दासान्दि माब्लाबा मोसौ मिथुन माब्लाबा मैसो आरो माब्लाबा मैदेर बायदि जुनार अरनबारिनिफ्राय ओंखारबोनानै सुबुं माहारिनि संसार जानायाव न'-बां, माइ दै, बिफां-लाइफां खहा खालामफैनायखौ बारानिफ्राय बारा नुनो मोनगासिनो। थिग बेबादिनो दिनै थांनाय हरनि 1 रिंगासो समाव चिरां जिल्ला बिजनी महकुमानि सिङाव थानाय आवजारगुरि गामिनि बिमल मोसाहारिनि नखराव मानास हाग्रामानिफ्राय मानै मैदेरा फैनानै PMAYG नि गंसे न'खौ गाज्रि खहा खालामो आरो गुबुन गंसे न'खौबो इन्जुर बुफ्लङो। लोगोसे न'निनो 12 मनसो माइखौ बुफ्रुलाबायनानै जायो आरो गावस्रालाङो। लोगोसे न' खाथियावनो थानाय फिथाइ थायखानाय गासै फांस्नि गयखौबो सिफायलाङो आरो जौहांनाय खोथियाथिलिखौ गाग्लिनानै गाज्रि खहा खालामलाङो। आरोबाव साखाथिनि साउन ब्रह्मनि नखरसेयावनो गासै फां 30 गय बिफां सिफायलाङो। मख'नो गोनांदि गामिनि सुबुंफ्रा फोरमायनाय बादिब्ला सानब्रैसो सिगांनिफ्रायनो बे गामियाव हरफ्रोमबो मैदेरा फैगासिनो दं आरो गोबां नखरनि बायदिसिना आबाद खहा खालामगासिनो दं। फिन फोरमायबावोदि हाग्रानि मैदेरा सुबुंनि नखर संसारखौ सिलिंखार खालामलांदों। दासान्दि माब्लाबा मोसौ मिथुन माब्लाबा मैसो आरो माब्लाबा मैदेर बायदि जुनार अरनबारिनिफ्राय ओंखारबोनानै सुबुं माहारिनि संसार जानायाव न'-बां, माइ दै, बिफां-लाइफां खहा खालामफैनायखौ बारानिफ्राय बारा नुनो मोनगासिनो। थिग बेबादिनो दिनै थांनाय हरनि 1 रिंगासो समाव चिरां जिल्ला बिजनी महकुमानि सिङाव थानाय आवजारगुरि गामिनि बिमल मोसाहारिनि नखराव मानास हाग्रामानिफ्राय मानै मैदेरा फैनानै PMAYG नि गंसे न'खौ गाज्रि खहा खालामो आरो गुबुन गंसे न'खौबो इन्जुर बुफ्लङो। लोगोसे न'निनो 12 मनसो माइखौ बुफ्रुलाबायनानै जायो आरो गावस्रालाङो। लोगोसे न' खाथियावनो थानाय फिथाइ थायखानाय गासै फांस्नि गयखौबो सिफायलाङो आरो जौहांनाय खोथियाथिलिखौ गाग्लिनानै गाज्रि खहा खालामलाङो। आरोबाव साखाथिनि साउन ब्रह्मनि नखरसेयावनो गासै फां 30 गय बिफां सिफायलाङो। मख'नो गोनांदि गामिनि सुबुंफ्रा फोरमायनाय बादिब्ला सानब्रैसो सिगांनिफ्रायनो बे गामियाव हरफ्रोमबो मैदेरा फैगासिनो दं आरो गोबां नखरनि बायदिसिना आबाद खहा खालामगासिनो दं। फिन फोरमायबावोदि गोजोनथाव खौरां नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों MRM मेम'रियेल हस्पिटालाव गोबां बेमार फाहामथाय होनायनि खाबु। बेमारि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां MRM मेम'रियेल हस्पिटालाव मोजां रोंगौथि गोनां डक्टरफोरजों बेमारि सुबुंफ्रा मोजां फाहामथाय लानो हानाय सुबिदाखौ लानानै फैबाय MRM मेम'रियेल हस्पिटाला। क'क्राझार सहरनि पुलिस पइन्ट आरो अमश्री हटेलनि साखाथियाव थानाय बयजोंबो मिथिसार जानाय MRM मेम'रियेल हस्पिटाला गोबां फेसिलिटिस खाबुफोर फोसावदों। MRM मेम'रियेल हस्पिटालनि फेसिलिटिफ्रानो जाबाय क्रिटिकेल केयार, मेडिसिन, इमारजेन्सि मेडिसिन, पेडिट्रिशियान, पेथोलजिस्ट, जेनेरेल मेडिसिन, डायबेटोलजिस्ट, OBS एन्ड गाइनो, कार्डियोलजी, जेनेरेल सार्जन, न्यूरोसार्जारि, एडभान्स लापारस्कोपिक ENT सार्जारि डिपार्टमेन्ट, ऑप्थोमोलॉजिस्ट, सार्जिकेल, गैस्ट्रोएन्टेरोलजिस्ट, न्यूरोसाइकेट्री, ऑन्को सार्जारि डिपार्टमेन्ट, डार्मेटोलॉजिस्ट, ऑर्थोपेडिक्स, रेसिडेंशियल मेडिकल ऑफिसर, इंटर फैसिलिटी यूनिट, फिजियोथेरापी, रेडियोलॉजिस्ट, हिस्टोपैथोलॉजिकल डिपार्टमेंट, यूरोलॉजिस्ट, इमरजेंसी डिपार्टमेंट, सिटी स्कैन, एक्स-रे, पैथोलॉजी डिपार्टमेंट, वैक्सीनेटर डिपार्टमेंट आरो MRM मेम'रियेल हस्पिटालाव 24 घन्टा जेब्लाबो खुलाय थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सनि सुबिदायाबो 24 घन्टा थागोन। गोबां मिथिनो थाखाय नैबे 9854 081 948 936 550 2048 जानबुं नाम्बाराव फन खालामनानै नोंथाङा मिथिनानै लानो हागोन।